हास्तिनि बीजेपी बदनि जनजाति मोर्चानि बखाक्तै क्राकशाला स्टेट एक्जिक्यूटिव ते डिस्ट्रिक्ट लीडर्स रगनो तुये ककलाम पान्दा संजाखा आरो जनजाति मोर्चा बदनि गोबांमा आदं रगनो खबै मन्त्री रामपद जमातिया ब मानजाखा ककथुम रगबाय मालायै मन्त्री आ सालनि पान्दानि कक रगनो सावै खनारिका बसकांगो फाइनाय चंबारि बदलनि थोंरोंनि रायदा बाहाय ओंनाय अमर रगनो तुयनो फाइनाय 30 जुलाइयाव कायसा नांकुकमानि ककलाम खलायनाय आबोनि सिगाङावनो अ पान्दा खलायजाखा शाखा बदलनि बेबाक हांकरनि काशकु रग अ पान्दाव फायै मानजाकनाय हेनै भारतीय जनता जनजाति मोर्चा राज्य कमिटिनि एजुकेटिव ते 10টা डिस्ट्रिक्टनि सांगठनिक 10টা डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट दुई जनरल सेक्रेटारि खालायजोर आसक मोटामुटी 99% बरफ सफायखा विशेष खालायनाय ताबो बसकांगो जेटा नभेम्बर मार्चराति बिसिनि इलेक्शन दांनाय रवि जमा रहा करो तेमनि 2023 बाहायगिसिनि नाय माने स्ट्रेटेजी नाय कम्युनिकेशननि सालायनि मोनथिनि आसक विशेष खालायै बसकांनि 10 तारिख 30 तारिख जुलाई समस्त राज्य 10টা डिस्ट्रिक्ट सांगठनिक आरो जायगा बाहायनो दिनै कार्यकर्तानि बैठक नाय खामानि बागै दिनै आरो सालायगोन सोनि बागैनो दिनै आसाम हामबाय मानजाक फाइनाय विकास देबरमा शाखा फाइनाय 30 जुलाइयाव बसकां चंमारिनि ककनो साना बागै हास्तिनि बेबाक हांकरनो बदलनि नांकुकमानि ककलाम पान्दा खलायजाकनाय आ पान्दानि ककनो सुकुरुबै सालायनायनि बागैनो गोराक सालनि पान्दा संजाजाखा जनजाति मोर्चानि स्टेट एक्जिक्यूटिव मीटिंग 10টা सांगठनिक डिस्ट्रिक्टनि जत डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जोंनि एक्जिक्यूटिव पूरा ऑल डिस्ट्रिक्ट मेम्बर डिस्ट्रिक्टनि जत जोंनि एक्जिक्यूटिव मेम्बर जतनो थै बसकांनि 2023 जोंनि रणनीति रणकौशल जोंनि बसकांगो एडीसी जे बिलै बिसिनि चंमारिनो थै दिनै कायसा सांगठनिक बैठक दिनै जोंनि बसकांगो 30 तारिखआव 10টা डिस्ट्रिक्टनो जोंनि कार्यकर्तानि जनजाति मोर्चानि कार्यकर्तानि बैठक नाय बनतयै दिनै सुखुबै सालायनो बागै दिनै जोङो कुमारी मदद बिरुसिखौल' दिनै जों जोंनि सांगठनिक बैठक दिनै खामानि बसकां 2023 बिसिनि चंमारिनि बागै बदलनि थोंरोंनि रायदनो सरायसा खायै सनामै बदलनो तेबो करा खलायनायनि बागैनो अ पान्दा संजाजाखा हास्तिनि जत हांकरनो 30 जुलाइयाव बदलनि बखाक्तै ककलाम पान्दा खलायजाकनाय बियो रिपोर्ट कखरां।